बेफोरबायदि बिबाजै आंनो थैबाबो नाङा आरो आंनि हौवानि एक्सपाउसो। आंनोबो नाङाहाय, आंनोबो नाङा। आंथ' जि खालि खोनादोंमोन एकदम माथा गरम बायदिसो मोनदोंमोन आङो। बेनिखायनोथ' आयै आदानि सिगाङाव ना आदाया हाजारखि सों नोंनियाव नों मालाबाबो खिन्थानाङा, नों थैबाबो खिन्थानाङा। टिल्लुजों रायज्लायनाया आंसो होननानै लैथोस्रिखौ नङा होननानै नों मालाबाबो खिन्थानाङा दै। आदा नोङो बिजुलि साला पापि सुनि नोंसो। बेखौनो आं लैथोस्रिखौसो सानबाय दंमोन, आसल दायनिगिरिया नोंसो साला। आदा नों गोरोन्थि बुजिदों। आं गोरोन्थि बुजिदों बिजुलि, आं गोरोन्थि बुजिदों। आरो आयै नोंबो बे बिजुलिजों लोगो जाफादों। आं सानाखैमोनलै आयै नोंसोरखौ होननानै। बा बिजुलि नों माबायदि मानसि मारलै, नों गाव गावनि संसारखौथ' सिफायना लादोंआनो, नों आंनिखौबो सिफायनो नागिरदोंमोन। सिफायदोंमोनानो नोङो। दिनै जेन थेन भगबाननि अननायाव, इसोरनि अननायाव दिनै आं खोनाबाय, गावनि खोमाजोंनो खोनाबाय, गावनि मेगनजोंनो नुबाय आं दिनै। थेवब्लाबो नोङो आरो थगायबावोसो। नों गोरोन्थि बुजिदों आदा होननानै बुंबावदोंसो नोङो। मानो नों बेफोरबायदि खालामनाय लैथोस्रिजों? लैथोस्रि आरो आंनि गेजेराव मानो अर सुना होनाय नोङो बुं बिजुलि। माबा आदा लैथोस्रि बाजैया मोजां नंखायाना, टिल्लुजों रायज्लायखायो बियो। नों गावगाय आरो फोथायथारा नालाय, बेनिखायनो आं बेफोरबायदि प्लेनिं बानायनो गोनां जादों। बिदिसो न' बिजुलि। है आं बेखौनो मा सानदोंमोन। आंलाय नोंखौसो गाज्रि सानदोंमोन बिजुलि। थारैनो नोंसो मोजांमार न', बै लैथोस्रियानो गाज्रिमार। औ आदा बे लैथोस्रियानो गाज्रिया। नों गावगाया फोथाया नालाय, बेनिखायनो आं बेफोरबायदि खालामनो गोनां जादों। आदा हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। निमाहा होगोन आं नोंनो। आदा नों आंखौ मानो सोलाबावखो? गेट आउट बिजुलि आंनि न'निफ्राय। नोंहा बे न'आव जेबो जायगा गैला। ओंखारलां आंनि न'निफ्राय दिनैनो, दानो। आबा सिरि था नों आयै, आं बुंदोंना सिरि था। नङाबा खोथाया मोजां जानाय नङा। आंनि रागाखौ नोंसोरो दिनैसिमहालागै नुवाखैना? मोजांबासो आङो दै बायसि आलु बायसि, नाथाय रागाजोंबा अरसो आङो मोनथिबाय। नोंसोरो आंनि एसेबां मोजां संसारखौ सिफायनो नागिरनायमोन, बेबो नोंसोरो गुबुन नंबावा, आंनि असे बिमा असे बिनानाव। मानि थाखाय नोंसोरो आंखौ बेफोरबायदि खालामनो नागिरनाय, आंनि संसारखौ मानो? निमाहा होबानो जाबायलै आदा, माने लैथोस्रिया मोजां नंखायाना। लैथोस्रिया मोजाङानो, नोंसोरसो गाज्रिया। नोंसोरनि थाखाय आं एसेबां आंनि मोजां लोखि बायसि हिनजावखौ होखारहरदों न'निफ्राय। नोंसोरनि खोथा लानानै आं बेखौ एसेबां गाज्रि सन्देह खालामदों। आं एसेबां पापि। मानो बेफोरबायदि खालामनांगौ? नोंसोरो मानसिनि जादाव गोलैया, नोंसोर जुनारसो। बिदि नङा मोनथिबाय, बिदि नङा। नोंसोरखौ ना आङो जिबनाव फोथायला। नोंसोर हाजारखि सैथो बाथ्रा बुंबाबो ना, आं नोंसोरनि बाथ्राखौ आं मालाबाबो सैथोखौनो सानना लानो हानाय नंला। नोंसोरो ओरैबायदि थगायसुलि बिमा फिसा सानैबो। मानो आयै बुं, नोंथ' आंनि असे बिमा। नों आंनि संसारखौ मानो सिफायनो नागिरो आयै बुं। बिजुलियानो बुंबाय नालाय टिल्लु आरो लैथोस्रिया रायज्लायबाय थायो होननानै। आंबो आरो नंगौना नंगौ। नोंनो जुदि बिजुलिनि बाथ्राखौ फोथायदोंबा आंलाय आरो माथो, आंथ' आरो बिखुनजो बावसो। थेवब्लाबो ना आयै, नों आंनोथ' खिन्थानो हायोमोन ना बै टिल्लुजों रायज्लायबाय थानाया बिजुलिसो होननानै। आं बेजों रायज्लायनाय नुखादोंना, टिल्लुजों रायज्लायनायखौ नुखाबाय आङो खेबसे, बिनिखायसो आं बेफोरबायदि प्लेनिं बानायदों होन्दोंमोन ना आदा, नोंखौ फोथायहोनो थाखाय। सिथा नोङो सैमा। मा नायबाय दङ नोङो? ओंखारलां आंनि न'निफ्राय, आं बुंदोंना ओंखारलां। अबाव थांनांगौ आं आदा? नोंनो बुंनाय अबाव थांनांगौ? आंलाय बेफोरखौ मा मोनथिगौ? नोंहासो अबाव थाङो अबाव थाङा। गावबा गावनि संसारखौथ' सिफायना लाबायानो। मा मोनथिगौ आं बेफोरखौ? जेखि जाया नोङो आंनि न'आव थानो मोना। ओरैनोबाबो हाबा जाखांनायनि उनाव फिसाजोफोरखौ बिमानि न'आव थाबाय थानो समाया, मोनथिबाय? हौवानि न'आवसो समायो। थेवब्लाबो नों जुदि मोजां मोनबा आं लाखिगौमोन, मोनथिबाय?
नाथाय नोङो ओरैबायदि गाज्रि बिनानाव आंनो नाङा नोंनि बायदि बिनानाव बिजुलि ओंखारलां सुनिसो नोङो ओंखारलां दानो ओंखारलां नङाबा खिन्थु बाथ्राया मोजां जानाय नङा बिजुलि आदा आंखौ निमाहा होदोलै आं अबाव थांगोन एबारनिफ्राय आं बेफोरबायदि खालामला दे मालाबाबो आं खुलुमना बुंदों आदा आंखौ निमाहा हो नाङा बिजुलि नाङा आंहाना नोंखौ जेबो फोथायनाय गैला उनावबा आरो मा घटना खालामबावो नोङो ओंखारलां नों हाजारखि आंनियाव निमाहा बिया मानो आं नोंखौ निमाहा मालाबाबो होआ बिजुलि दिनै आंनि संसारखौ सिफायनो नागिरदोंमोन आरो नों आंखौ दिनै जोमाय फाग्लाबो खालामबाय आं आरो नंगौ बायदि सानदोंमोन नों आरो आंनि असे बिनानाव बेनिखायनो आं नोंखौसो फोथायदोंमोन लैथोसिखौ फोथायालासिनो लैथोसिखौ गाज्रि होननानै आङो टेनसन खामै दिनै जोमाय फाग्ला जालायलांबाय बिजुलि मा एसे खाटारनाक मानसिलै नोङो नोंनि बायदि मानसिया थाबाथाय न'खरा मोजां जानाय नङा दे रावनिबो न'खरा मोजां जानाय नङा नोङो इयुनावबो सोरजोंबा हाबा जाफ्लांबाबो नों गावगायनि संसारखौ गावगायनो जाना लागोनलै नों बिजुलि मालाबाबो मोजां जानाय नङा थां मा नायबाय थाखो मा सानदों नोङो जेनेबा बिजुलि आं नोंखौ बेफोरबायदि आखाइ खबजबना खुलुमनानै निमाहा बिबानो आं नोंखौ निमाहा होगोन रामोनदा खेबसेखिनिखौ निमाहा होदो आरो गोरोन्थि जाबाय आयै सिकथा नोङो नोंखौ दहायनो बुंदों आङो जेबो बुंनाङा नोङो आदा अबाव थाहैनो आं बेफोरखौ जेबो मोनथिया जिखि जाया नोङो 1 घन्टानि गेजेरावनो आंनि न'निफ्राय ओंखारलांनांगौ नङाबा खिन्थु नायबाय था न' स' गासैखौबो सावजोबना होगोन आङो सानसे सावफालांजोबनोबो हानाय आयै मा जागोन दा आं दा मा मोनथिगौ आं दा मा मोनथिगौ नुदोंना नों दानि रागाया माबायदि दिनैसो नुबाय आङो बिनि रागाखौ गिलायलांदों आङो नोङो ओंखारलां बेनिफ्राय दानो नङाबा न' स' सानसे सावफाजोबगोन दे आयै नोंबो दिनै आंखौ होखारबाय आंलाय माथो खालामबावनो हानो नों दानि रागाखौ नुवाखै नोङो थां दानो थां नुवाखै माबायदि बुंदों बियो मानसिया ओरैनोबाबो एसे फाग्ला रखम जाखादों मानसि गासैखौबो सावफाजोबना होबा मा जागोन थां नोङो दानो ओंखारलां जेराव थाङो थांनाथ' थागोन नोङो दा बेयाव थाबाय थाबा नोंखौबो सावफागोन मोनथिबाय नोंखौल' नङा अबावबा आंखौबो सावफागोनहाय आं दानो थैनो गोसो गैया थां ओंखारलां आं अबाव थाहैमारगोन आयै आलासिफोरनाव थांना थां मानोबा गोसोखौनो बिराद खुसि मोनगासिनो आङो दाखालिनिफ्रायनो बेनि बानलुआबो माथो थायनोनो रोंला नंमारगौ दे आं माबा खुसियानो खुसि मोनबाय थाग्रा जाबाय मानोना जायदुमा सेलब्रेटखौ गारबाय बेनि सायाव जायदुमा मानसिया सोलायबायबो आगोलनि बायदि नंला बियो जोबोद मोजां जाबाय दानि आंखौ फंसेबो रायला माने ओरैबायदि अनग्रा जाबाय आंखौ आं जेसेबां गावखौ अनोना बियोसो आंखौ बांसिन अनग्रा जाबाय बेनिखायनो माबा गोसोखौनो बिराद खुसि मोनगासिनो आङो हे भगबान बे सेलब्रेटआबो नागारनो हाबा मोजां जागौमोन नागारनो हाबाबो हायाबाबोथ' जेबो उफाय गैला जिखि जाया आंथ' हरखाया आरो जायदुमाथ' गारनो हाखाबाय नङा बे असे फंबायखौलाय बोरै गोसथोबाय थानो बेजोंलाय बोरै जुलि जानो हानो दे हायाना थेवब्लाबो दे जायदुमा नागारनो हाबाय सेलब्रेटखौ नागारनो हानाय नङामोन आलासिल' जाबाथाय दा असे फंबाय जाबायना दे जिखि जाया मोजाङानो जाबाय दे नागारनो हाबाय बेनो आंनि थाखाय बहुद मोजांनि खोथा आरो जिबावना जेबो नांबावला आंनो सोरबाफोर मोजां सेंग्रा नायनो फैबाथाय हरनांसिगोन बेखौ दा आंहा मोनसेल' टेनसन जायदुमखौ मोजाङै हाबा हरनो हायो आरो जेन मोजां सेंग्रा मोनथों नंमारगौ दे जायदुमखौ हाबा हरनो हाबा आंहा जेबो टेनसनानो गैला खाल मानसिफोर हरनोसै सोरबाफोर मोजां नायनो फैबाथाय आयै नों बेयावसो दंफैयो औहाय आइ नै बानलु बिफांखौनो नायफैदोंमोन आङो माथो फिथाइयानो थायनो रोंला अह बेनोथ' आयै दिनै आङो ओंखामखौ संनि दे गेसबोथ' गैया नों अरावनो संसै औ आयै संनो हागोन दे आङो माथ्र आंनो बन थनैसोल' लाबोना होफै आं संगोन दे संगोनबालाय आङो बनखौनो दसे थानानै लायनो नागिरखादोंमोन र' आइ दिनै आं जोबोद खुसि औ मोनथिगौ आं आयै उन्दैनिफ्रायनो आं नोंखौ दुखुल' होबोदों नोंखौ रायबोबायल' थादों दा आरो असे फंबायखौ गोसथोना लानानै बेखौबो दुखु होदोंमोन आं नोंखौ दे जियानो जाया मानो आइ नों गारनोथ' हाबाय बेनो आंनि थाखाय बहुद गिदिर बाथ्रा आंथ' नोंखौ नागारनो हागोन ना हाया होननासो बिराद टेनसन जादोंमोन
मानोना नों सिलभारखौ जोबोद मोजां मोनथारोमोन आइ। औ आयै, मोजां मोननायालाय जोबोद मोजां मोनोमोन आङो। नाथाय जेब्लानिफ्राय आं बेखौ गावगायनि असे फंबाय होनना मोनथिदोंना, बेनि फारसे जेबो गैखाया जाखादों। गावगायनि असे फंबायनिखौलाय लासिंसिं बोरै बेफोरबायदि गोसथोबाय थानो हानो दे। आरो फाबबो ना आयै, बेसेबा गिदिर फाब जाबोबाय आंनिया। आइ, जेबो फाब नङा दे। नोंथ' बेखौ मोनथिनानै गोसथोआखैना। मोनथिनानै गोसथोबासो नोंहा फाब जागौमोन। नंगौ नंनाया आयै, थेवब्लाबो मोनसे समाव आं बेखौ खुदुमोमोन। खुदुमनायफोरखौ सानबाथाय खर'खौनो गुदुं मोनग्लिजोबो आङो। आंनो सिगां खुदुमोमोन बेखौ। आंनो पापि, बिराद पापि। दे आइ, नोङो बांद्राय सानबाय थानाङा। माथो बुंबावनो आरो। नोंहा खाफालाव बेफोरबायदि लिरनायानो दंमोन खोमा। गासैबो बे रांखावरिनि थाखायनो जाजोबदों। औलै आयै, बे आइया सानसेबाबो साजा मोनगोन। इसोर दङना, इसोरा नायबाय दङ, बेनि थाखायनो जाजोबदों बेफोरो। औ आइ, साजा होगोनथ' र'। दे होमबालाय आइ, आङो बनखौ खननोसै र', नोङो संमारगोनबा? औ आयै, संगोन दे, आंनो संगोन। र' आङो बन लायनि र'। खामानिफोरखौ मावनानैनो एसे बेस्थ'यै थाबाय थानोसै आङो। नङाबा बांसिनसो गोसोआव फैबाय थायो बेफोर बाथ्राफोरा। ओरैनो थाबा बांसिनसो टेनसन जायो, बेनिखायनो खामानिखौनो मावबाय थानोसै आङो। बे आदाया मानो खोनानांगौ दे? आंलाय माथो जुमायसो लोंनो थांनो सानदोंमोन। दिनै मानसिया फैयाखैबो। मा जागोन दा, अबाव थांगोन आङो? दे, आङो मादैमोननि न'आवनो थांबाय दे, बा आमाइमोननि न'आवनो। बिसोरलाय आंखौ खैदिन लाखिगोन? आरो आमाइमोननि न'आव थांबाबो आनैमोना बारा मोजांखौनो मोनखाया आंखौ। आबैबो गैला, आबौबो गैला, बिसोर थाबालाय अनगौमोन। मादैमोननियाव थांबाबो बिसोरनि बिहाव बिखुनजोआ एसे बोरैबा खालामो। ओमफ्राय थांनो लागा रावबोआनो गैला आलासि। बे आदाया मानो खोनानांगौ आं बुंनायखौ? मा जागोन दा? मा जागोन? फैसाबो गैया आंनि आखायाव। जेन 500ल'सो दङ, बेखौ लानानै बोरै थांनो दे आङो? दा थाङाबाबो जाया, बाल आदाया माबायदि रागा जोंदों, मोसाबायसि। बेसेबां रागा दं होननानै मोनथियामोन आं बाल आदाखौ। बेहासो न'बोसो सावनो ओंखारलाङो, न'जों मानसिबो सावफानो ओंखारो। आयु, माबायदि बाल गिथाव बाथावनो। आया, मा गसंना थाबाय थाखो? थफ्ला थफ्लि बोननाया। रलै माबा आयै, नोंबो आंखौ माबा होखानो जाबाय दङ। आं अबाव थांगोन दे? आमाइमोनाबो बारा आंखौ मोजां मोना, आनैमोना। आरो मादैमोननियाव थांनोबो बिसोरनि बिहाव बिखुनजोआ मोजां नङा, आंखौ बारा मोजां मोना। दा सोर मोजां मोनो, सोर मोजां मोना बेफोरखौ सानबाय थानो नोंहा टाइम गैया, मोनथिबाय? 1 घन्टानि गेजेरावनो थांनो होदों नोंखौ। थां, नङाबा न'खौ सावजोबगोन। आंनि न'आसो धंस जाजोबगोन। आं अबाव थागोन हा? जिखिजाया नों थांनाय उनाव आं नोंखौ लाबोफिनगोन, बेनि रागाफोरा हामबाथाय। दा दिनै नोङो थां। न'आबो सेस जागोन, नोंबो सेस जागोन, आंबो सेस जागोन, मोनथिबाय? ना थैनो गोसो दङ नोंहा, हा? थैनो गोसो दङ? थैनोथ' गोसो गैया आयै। जिउआवना बेसेबा गिदिर गिदिर सिमां दङ आंहा। न' गिदिर बिल्डिं लुनाय, एकदम दामि दामि कार लानाय, सनानि सना, डायमन्डनि नेकलेस, बेफोरखौ लानो बेसेबा सिमां दङ आंहा। दानो थैनो गोसो गैया आं आयै। हा, दानो थैनो गोसो गैयाबालाय माखौथ' गसंबाय थाखो? थफ्ला थफ्लिया बोनदो आरो ओंखारलांदो। मा बुजि मोनालै, माथा गरम बायसि। माखौ मा सानबाय दङ? उनाव मायबा मोनसे जागोन ना। बे नोंसा आदाया मा बेफोरबायदि रागायावनो थाबाय थागोन नामा? उनावथ' मोजां जागोन ना। गोख्रै थां, ओंखारलां। मा दाबो थांलालै थै। मोदोमावनो नाङाखै नामाय नोंनिया? मोदोमाव एसे नांहो। बाल थांनि र', फैसा हर बाल, आंनो 500ल' दङ। फैसाया आंनावबो 500ल' दङ, बेखौनो लाना थां। ओमफ्राय उनाव नांगौ जाबा अबाव मोनगोन आङो? आया, दा बेफोरखौ सानबाय थानो जेबो टाइम गैया। मा नोंसा आदानि रागाखौ नुवाखै नामायो? नुनानैबो मानो नुयि रखम खालामबाय थादों नोङो? ओंखारलां दानो। बेफोर गासिबो लैथोसि सुनिनि थाखायनो जाजोबदों। मालायखौ सुनि होनना रायनायावनो जोंनियावसो सुनिया नांबाय। ओमफ्राय मा लैथोसियालाय थिलुजों रायज्लायमारो ना मारामोन हा, बे जुलि नों बुंनाय? मानो रायज्लाया? रायज्लायखायथ' आङो माबा आरो आदानो दिन्थिनो होननानै बेफोरखौ प्लेनिं बानायनो गोनां जादों। बा नोंबो बिराद मोजां सानो नामा बिहामजोखौ? नङा, जिखिजाया बिसोर सानैया रायज्लायमारो ना मारामोन? जेनेबा जोंहा रामोनदाजों हाबा जाखांनायनि उनावबो रायज्लायबाय थायोमोन नामा? औलै आयै, नोंबो माबा मोनथिला दे आरो। ओंखारलां दे, ओंखारलां। र'लै, अबा दंजोबो आंना गस्लाफोरा, दख'नाफोरा। बैलाय आलाङाफोरावनो दङ, बागसावबो दङ। सिमांफोरखौ हले मोजां मोजां नुबाय दङ, नाथाय अबावथ' रामोनदाया फनखौनो हराखै आंनो। आं हरबाबोथ' रिसिभखौनो खालामा। रामोनदा,
नोंखौ बेसेबां गोसोखांबाय दङ आं नोंखौ सानफ्रोमबो सिमाङाव नुबाय थायो नोंजों रायज्लायनाय नोंजों मिनिनाय नोंजों बेरायफानाय नोंजों ज' ज' ओंखाम जानाय बेसेबां मोजां मोजां सिमां नुबाय थाग्रा जादों आं नाथाय बेफोर सिमाङा मा सिमाङैनो थांसिगोन नामा रियेलाव मालाबाबो जाफुंला नामा बेफोरो हे भगबान हे इसोर मा जाबावगोन आंहा बे जिउआव रामोन्दाखौ मोनफिनगोन ना मोनफिनला आङो रामोन्दा आं नोंखौ जोबोद गोसोखांबाय थायो लैथोस्रि आदा लैथोस्रि नों हाबा जानानै जोबोद सोलायबायलै मानसिया माबायदि सोलायदों नोंलाय आदा सोलायदों गोबां सोलायबाय नोङो रायज्लायनायाथ' बहुद खम जाबायना ओरैनोबाबोथ' नोङो खमानो रायज्लायोमोन दा आरो बांसिनसो खम जाबाय नोंनि रायज्लायनाया आरो मोखांखौ नायबाथाय टेनसनल' नुयो टेनसनाव थाग्रा बायदिल' नुखायो मा टेनसनाव थाबाय थाग्रा बायदि नुखो आंखौलाय जेबानो टेनसन खालामा आङो थेवब्लाबो हाबा जाबा बहुद सोलायमारो आरोना औ सोलायथ' र' आंनिखौ बाद होआ दा नोंलाय मा दाबो लाबोला रावखौबो जागोन र' उनाव मा बोरायना जासिगोन नामा लाबोदोहाय मा दा हाबा जानो लुबैबाय र' टाइम दंबावो आंनिया एसे आयु टाइम दंबावो नोंलाय माथो बोरायलांगोन आदा बोरायालै र' एसेबां थाब बोरायो नामा बोराया आंखौ दाबो नोंनिसायसो उन्दैसिन नुयो बोरै बुंथारो मा आंखौ बुरै नुग्रा जाबाय नामा औ इसे नुग्रा जाबायथ' र' गावगाया टेनसनावनो थाबाय थाबा नङालै एसेबांबो टेनसनाव थाया एसे एनै टेनसनालाय मा थाखागोन देनाय बयनाबो थाखायो औ नंगौ नंनायालाय हाबा जाबा एसेबाबो सोलायो थेवब्लाबो एसेबांबो सोलायाखै दे आङो इसे नङा गोबां सोलायबाय नोङो साबजु थाबाय थायो टेनसनावल' थाबाय थायो दाखालिनिफ्रायनो नोंखौ नोजोरसो खालामबाय दङ आं माथो टेनसनावनो थाबाय थायो होनना सानलाय लांदों आं मा बिखुनजोफोरा रायबाय थायो नामा नोंखौ ना बैनायजों नांज्लायदों नांज्लायाखैलै आदा बेयो नांज्लायनो रोंखाया रागानो गैखाया बेनिया जों सानसेबो नांज्लायफेराखैयानो आदा बा नंगौना नङालै आंनियालाय बैनाया एसेबांथ' मोजां ना दे बिदिनो मोजां जानांगौ बिदिसो अनज्लायलायनानै थानांगौ बिखुनजोफोरा मोजांबा ओरैनो औ मोजाङानो दे आदा गासैबो मोजांजोब ओमफ्राय बैनायालाय जोंहा न'आवलाय माला फैगोननो माथो फैथारा फैगोन र' आदा बियो माने खामानि मावनोसो दंहैयोना फैबालाय फैगोन र' दे एबार लाबोबानो जाबाय औ आदा लाबोगोन र' लाबोगोन दाथ' मानसिखौ फट'आवसो नुदों मोगथाङाव नुवाखैना फैगोन दे लैथोस्रि सना आं एसेबां पापथिमार नोंहा जेबोआनो दाय गैयामोन गासैबो दाया बिजुलिनि गोजामोन नोंखौ ओरैबायदि सन्देह खालामदोंमोन आं पापथिमार लैथोस्रि बिजुलि नों ओरैबायदि गाज्रि आं दिनै खुसिबो मोनदों आरो जोबोद दुखुबो मोनदों दुखुआ बेनोदि बिजुलिया आंनि बिनानावसो जानानै बेफोरबायदि खालामदोंमोन आंजों आंनि संसारखौ सिफायनो नागिरदोंमोन आरो मोजाङा जाबाय लैथोस्रि सनाया सैथो मारि आंखौनो मोजां मोनमारो थारैनो आंखौनो मोजां मोनमारो सनाया आंसो नंखाय बाखाय होनोसो खालामलाबायदोंमोन आंखौ निमाहा हो सना नों बबेयाव दंहैयो बे न'आवनो दंहैयो खोमा दे दाखालिल'सो बुंदोंमोन बियो आइजों आइया रायज्लायनो होननानै सना आं नोंखौ गाबोन लायगोन नाथाय आं नोंखौ दिनै फनबो खालामा जेबो खिन्थाया गाबोन थांगोन आं सारप्राइज सना आं नोंनो खिन्थानानै थाङा सना नों बेसेबां मोजां मोनखागोन न' आं गाबोन नोंखौ लायगोन आं मिथिगौ नों आंखौ निमाहा होगोन होननानै नों आंखौ गाबोन जेसेबां बुयो बुबाय था सना आं नोंखौ बुनोबो होगोन फाथिना होगोन आं आंखौ बुनांगौबो मानोना आं पापि जेबो दाय गैयैयावनो आं नोंखौ एसेबां गाज्रि सानलाबायदोंमोन सना आं नोंखौ गाबोन लायगासिनो बेसेबा गोबावनि उनाव नुगोनबो नोंखौ गाबोनो आं नोंखौ नुबाथाय मोदैया आंना गखागोन आं मिथिगौ जिउआव आं लैथोस्रिखौ मालाबाबो बेफोरबायदि खालामला आरो बिजुलि आरो आइनि खोथा आं जिबनावबो फोथायला आं बिसोरनि खोथा फोथायला आङो नोंनिखौल' फोथायगोन नों हाजारखि नंखाय बुंबाबो नों हाजारखि सैथो बुंबाबो आं नोंखौनो फोथायगोन नोंखौनो फोथायबाय थागोन आङो सना
आंखौ निमाहा होमारदो सना बे सिरिया खम खस्थ' मोनदों बेखौ आं जोबोद खस्थ' होबाय खस्थ' होदोंथ' मानो होआखै जानो आंनि थाखाय मोजाङै जाया लोङा उन्दुआ पापिमान आं सना पापिमान नों आंखौ गाबोन बुमारदे आं पातिना होमारगोन बुजागोन आं सना नों आंनि थाखाय बेसेबा दुखु खस्थ' सहायबोबाय थांगासिनो सना थांगासिनो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो लोगोफोर कमेन्ट बक्सआव एसे फोरमायहरदो आंनिबा नोंथांमोना एसेबाबो मोजां मोनदों आरोना दिनै थारैनो दिनै रामोनदाया बिजुलिखौ होखारमारबाय ओमफ्राय लोगोफोर बिजुलिखौ होखारनायनि सोर सोर मोजां मोनदों दिनै रामोनदाया बिजुलिखौ मोनथिबायबो होखारबायबो आरोना दे लोगोफोर जाय जायबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक मोनसे कमेन्ट मोनसे होलांदो आरोना आरो जाय जायबा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो दा थांथ'लायनोसै आरोना लोगोफोर गाबोन लोगो मोनलायसिगोन जेबो जुदि प्रब्लेम जायाबा दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनलायसिगोन